Hello everyone, welcome to my YouTube channel. So लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ गासैखौबो बरायहरनाय थाबाय। लोगोफोर दिनै महालय फुजा नालाय बेवहाय जैग' हैनो थांनो नागिरदों। बेखौनो नोंथांमोननो शेयार खालामनो होननानै भिडिअ खालामनाय जाबाय। नोंथांमोनहा भिडिअखौ मोजां मोनोबा जोबजासिम नायदो आरो अननानै चेनेलाव सोरबाफोर गोदानबा साबस्क्राइब खालामना होदो। बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामसै लोगोफोर, नोंथांमोनहाबो थुफादो आंजों। दायो थांबाय थानोसै नै लोगोफोर, नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय। आसोलफ्रा नै ब्लेक लायबावसो ड्रेसआबो फुजा होनायावसो ब्लेक ड्रेस गानो सोरबाखि। दायो थांबाय थानोसै लोगोफोर। नैबे रुफामनि मन्दिर नै लोगोफोर, दायोबो जैग' होगासिनो दं मानसिफ्रा। दायो जोंहा ओरै सिदा थांसै। जैग' होग्राफोर ज' थांनो लोगो नेदों आरोना लोगोफोर। थांगासिनो नै लोगोफोर। दायो नै ज' थांगासिनो लोगोफोर जैग' हैनो। लोगो गैला नालाय आंहा बिमादै बिबाजैमोनजोंसो थांनांगौ जायो। एसे गोजान थांनांगौ जायो जोंना जैग' हैनो थाखाय। नै जा ग्रिन जाखादों माइया। जोंना बैया दखान दं आरोना लोगोफोर, गामियाव दखानावहायनो मोनजोबो जोंना मैगं थाइगं गासिबो मोजांथार। ओमफ्राय जों ओरै थांसै आरोना। फाइनालि मन्दिर मोनफैबाय नै लोगोफोर जैग' होनो। बयबो जिरायनानै नेथ'जोब्बाय। पुर'हित बाबा फैथ'वाखै नालाय, जोंना गामिया साहा खोला खावनै नालाय दायो साहायाव सावगासिनो दं आरोना पुर'हित बाबाया। ओमफ्राय बे फैबानो सावसिगोन जोंहाबो। जैग' सावनो नागिरबाय नै, हाबहैजोब्बाय मन्दिराव। जैग' होनो नागिरबाय नै। जैग' होगासिनो दं नै लोगोफोर। आंनि हालुल' मिनिनायखौ खेबग्रोखाबाय बियो। गासिखौबो खेबजोबदों, भिडिअ'आवसो हगारखागोन आङो। जैग' होथेजोब्बाय दायो। जैग' होखांनानै दायो बयबो साहा लोंनो नागिरबाय।
Itu mah aku saran teng, nah aku beliau saran aku kayak Rese लोंबाय रेसे ओरै थांसै दायो जोंहा साहा लोंदोंनो मालाय गावसोरखौ खेबनो थिनदों नै भिडिअ देखायनो थिनदों गासिबो जैग' होखांनानै साहा लोंजोब्बाय नै बयबो ए दाहाय नोंनाव सिगां सहैग्रोसिगोनथ' दाहाय थांसै दाहाय न'आव थांगासिनो फैद' गारबो जाबाय दायो न'आव थांगासिनो दं दायो नै दखानाव खाजोलाबो देरबावबाय आंहा मुरिजों लगायनानै जानो दायो थांगासिनो न'आव सफैनानै नै लोगोफोर दायो मुरिजों जुरिजों लगायनानै जाग्रोसां ओंखाम उखैनाया हाला दिनैथ' मिरामिससो जेबो मोनजाया